ताजमहल थांसै ताजमहल ताजमहल फुंनि 5टा बाजियावनो खोमसि जोङो रुमनिफ्राय ओंखारबोबाय आरो माखासेफोरा गुबुन हटेलाव दंमोन नालाय बिसोरखौ लोगो हमनो थांबाय जोङो जमा जानानै ओंखारलांनो थाखाय नैबेयाव साहा लोंबाय आरो नैबेयाव जोङो थालिर बायदिसिना फिथाइ सामथाइ लाखाबाय गासैबो ताजमहल थांग्राफोरा नैबेयाव बास नेफैबाय आरो जोङो मास्क ओरै सायाव लादों एसे गिदिरबो खानो मोननांगौ फाइनालि बासाव जों गाखोबाय आरो खोमसियाव सिखारनायखौ माखासे मास्कआनो बेबावला उन्दुदों उन्दुजोब्बाय गासिबो Now we are going to Agra. ओमफ्राय बोराय सासे राइडार लोगो मोनबाय जों बोराया बाइक सायाव बायदिसिना फेसन देखायनाय जोंनि बास सिङाव थानाय मानसिफ्रा बेखौ भिडिअ दिल्लीनिफ्राय 3-4 आवार्सनि उनावसो जोङो सहैदों आग्रायाव दायो नैबेयाव आग्रा कर्टआव टिकेट लाबाय जों नैबेयाव टिकेट काउन्टाराव दा थांगासिनो आग्रा कर्ट सिङाव नैबे उनाव थानाय फरेनार्स सानैया जोंखौ सिरि माने बिराद फट' लादों आरोखि ओंखायनो आंबो बिसोरखौ भिडिअ लाफानो होननानै लाहरदों खिन्थु फट'खौ लाखांबायमोन बिसोरो ओमफ्राय बहुत स्कुलफोरनि स्टुडेन्टसफोर लाबोनाय जों लोगो मोनदों जा समायना बिबार बारिफोरा फैदो सिङाव नायनोथ' सिङाव मा दं सिङाव नायनो सिङाव औ बै नायग्रोनो फैयो बार जादों चलो छोटा मोटा जल्दी है फिर चलना चलो
बे आग्रा पर्टनिफ्रायनो ओरैजाय ताजमहलखौ नुहुरो खिन्थु केमेरायाव फैयाखै। थिगौना लोगोफोर आंनि नंखाय केमेरायाव आङो ताजमहलखौ जि नाहरदों नुहुरानो। ओमफ्राय गुबुना माबायदि फिल खालामो आं मिन्थिया। जिखुनु जाया आङो राजा रानिनि महलफोराव थांनानै हाबनानै नायोब्ला गावखौनो गाव बिराद माने रानि बायदि मोननानै लागुलायथारो आरोना। बेनिफ्राय जोंखौ दख'ना गाननानै थांनायखौ नै फरेनार्स माखासेया जोंखौ माबायदि बेंफबलायनानै फट' लादों। जों माने गावखौनो गौरब फिल खालामदों आरो बिरादनो। दा जों आग्रा पर्टनिफ्राय ओंखारलांगासिनो ताजमहलसिम। गोबां बहुत जायगानिफ्राय फैनाय हाजार मानसि आरोना, गोबां कास्टनि मानसिफोर। क्योंकि मैं मेखला चादर ये ओमफ्राय बै बुरि गुफुर सासेजों लोगोसे बोराय बिसोर सानै कापल्सआ माने केनाडानिफ्राय फैदों आरो। ओमफ्राय नैबे गोजौ सासे बुरिया इण्डियानिनोखा। बिसोरखौ बेरायहोदों आरो गावसिनि माने सिनायलायनाय बिसोरो। ओमफ्राय जोंखौ सोंबाय बहानिफ्राय फैदों मा ड्रेस। स' एक्साइटेडमोन आरो बिसोर जोंजों फट' लानो। ओमफ्राय जोंबो स' एक्साइटेड। बेनिफ्राय नैबे बाउन्डारिनि सेर माने हाखर गोथौ जावनाय आरोना। बै बाहुबलि फिल्माव जे नुदोंमोन ना, दुश्मनफोर फैयोब्ला जे बेवहाय दै होनानै दै हगारनानै दैजोंबो दावहा नांनाय, माने दुश्मनफोरखौ हेंथा होनायनि मोनसे राहा आरो बे। दा बे समावलाय दै गैया, ओरैनो हाखर जास्ट गोरानै दङ। ओमफ्राय आग्रा पर्टनिफ्राय जोङो बेटारि गारि लानानैनो फैबाय। ओमफ्राय नैबेयावहाय माने ताजमहलसिम थांनो नैबे उननि गारिया, बेखौ गाखोसिगोन आरो जोङो।
आप लोग यस Ana video. टिकट काटा नहीं Ana गाड़ी video दूर से से. एयरपोर्ट ताजमहल के हम 20 टका लगो कौन आप लोग कौन वो खाली यही कुर्सी वाला ना किमान दो हाँ 120 रुपये आप दे दो Semua video sini yang mau silakan. Usah na? ताजमहलनि दरखंआव गाखोहैबाय Siapa yang kau? छोटे बच्चे आगे बड़े पीछे अरे जल्दी Thandi thandi. बयनिबो आखाइ आखाइ मबाइल केमेरा फट'शुट नै Nula, mobile lah. Ada video call में ओमफ्राय नैबे खनायाव आं हारसिं मा गोसो जानानै थांखोथाय ओमफ्राय आं बेवहाय माने आन्दायहैबाय आरोखि आन्दायनो माने गोमोहाबहैबाय आङो माने लोगोफ्रा आंखौ गाबज्रिहरगासिनो अब्लाबो माने आं थांनो रोङाखै आरो मानो होनब्ला बै उननि सासे हौवासाया गावनि मोजां मोननाय सिख्लाजों ओरैबायदि गाबै गाबै रायलायहरदों आं बेखौ नायनानै ओरैबायदि आन्दायबाय गोमोहाबनानै थाबाय ओमफ्राय आं बेखौसो टारगेट खालामनानै भिडिअ खालामदों आरो बेवहाय मा होनफिनदोंमोन नों दे बुं गासिबो जोंनि ड्रेसखौ नायनानै गोमोजोब्बाय नायनाफोरा जि साफायनानै लांबाय जोंनि ड्रेसखौ फार्स्ट टाइम नुदोंनो दख'नाखौनो फुनो बालायलायबाय आङो मानसिफ्रा जोंखौ नायनायखाय मोजां मोनदोंना गोसोखौ बेनिफ्राय ताजमहलनिफ्राय जों डाइरेक्ट नैबे प्रेम मन्दिराव फैबाय आरो जेरावहाय माने कृष्णनि जन्म जायगा बेवहाय फैबाय बेयाव मबाइलबो लांनो मोना सिङावहाय
ओमफ्राय बृन्दाबनाव हाब्बाय हरनि 11टासो जाबाय बेनिफ्राय डाइरेक्ट हटेलाव थांफिनबाय आरो जोङो